Raizafar, this is Days of the Smitari. And in any video banana reason a bit serious. Maba munche kharo no hayang din video ko banana by Zekwang banine lugya khiman, kintu metara serious zahidang, benita kayang video ko banana bar. So ang nangtang sa biko na kaulay ki please video ko hay full night. Okay? So particular video will start kalam say. And reason behind making this video is that sasi hinjao Priya Basmatari hanai. Dia koi bishe goboza ko bikutang bungna hala kintu pretty much couple of years zabai. Be hinjawa angni namni fake account banaidang. Fake account bananane manchipur ko hai message khalamdang. Personal message hanjaiya person ni ba contractor person ni ba gizir politics manchipur ni contact number lana ne angni nam jang message khalamdang. And she been texting in a need of some financial help or like anything things are na sikuno kintu angni nam lana ne gaw ko hai Daisy Basmatari pretend khalam na ne manchi per ko hai message khalam hodang tol daga parang munchi kata puni ang to biko bungna nanga mane bathai biko boiba min khaya ki munchi particular level of shohiba but not only particular level of shohiba any normal persons is zianaza boinabo fake accounts thakhayo nongan chai boinabo fake accounts thakhayo are जोङो बेखौ बुंनो नाङा कि फेक अकाउन्ट्सनिफ्राय बासिना था बा फेक अकाउन्टनिफ्राय बे था मानोबा आंनि अफिशियेल अकाउन्टखौ जाहे बे फेसबुक जाथों बा इन्स्टाग्राम जाथों जों नोंथांमोना मिथिजोबखायो दा नंगौना तो आङो सानफ्रामबो भिडिअसफोराव जेब्ला आं लाइभ थाङो जेब्ला आं भिडिअ बानायो आं सानफ्रामबो बेखौनो बुङो कि I have only one official Facebook account and I have only one official Instagram account दा जेरावहाय आं बे भिडिअखौ आपल'ड खालामदों बेनो आंनि अफिशियेल अकाउन्ट माने आं बुंबाय थायो थारमाने रिजनआ बेनो जायो कि खारन आंनि नामाव फेक अकाउन्ट्स दङ जानो हागौ आरो सोरबा सोरबा प्रिटेन्ड खालामनो हागौ कि बे आं होननानै तो नोंथांमोननि सेफटिनि थाखायनो आङो सानफ्रामबो लास्ट मिनिटआव बे बुस्थुखौ बुंलाङो ताकि नोंथांमोना सेफै थाथों आरो आंनि नामनि फेक अकाउन्टजोंहाय माने सेफ जाथों तो लोगोफोर आं मोनसे खोथा बुंसै जे दिनै केसआ ओरैबायदि गिदिर जाहैबाय that ang no shopidang be bustu arena be news and this I feel funny actually the reason why be by the message for manai be by the fake accounts ni for message for receive jane as gidir khota nonga normal kintu be by the manshi for ko ba be by the fake accounts ko believe khalam na ase jabai basis ahibai asorit khatha ar bene jadang logofar नाम बुङा I am not mentioning anybody's name आं खालि culprit नि नामखौल' बुंबाय आरो आं रावनिबो नाम यूज खालामा खिन्थु आं दुखु मोनो मानसियाबो मा कन्डिशनाव दङ जानो हागौ नखराव फैसा दंना गैया नखराव फैसा दङ ना फैसा गैया बा मा कन्डिशनाव थानो हागौ बेफोरबायदि नखौहाय माने मेसेज खालामनो फैसा बिनो नोंसोर एसेबो लाजियासै आरोना हा गावनि आखाइ आथिं दङ खामायनांगौ गावनि बिमा बिफानि नामखौ बेबायदि रोशन खालामगोन आरो नोंसोर हा मालायनि फेक अकाउन्ट बानायनानै मालायखौ मेसेज खालामनानै बेनिफ्राय फैसा लानाय बेनिफ्राय बे मानसिखौ थगायनाय जिखुनु खारन जा आरोना जिखुनु खारन जा आरो थाङै थुङै जों बायदि मानसिया जायनि नामाव एकाउन्ट जायनि नामाव एकाउन्ट इउज जादों जों बायदि मानसिया जाय रिगेल आइडेन्टिफिकेसन दङ जोंनाव जों बायदि मानसिफोरा खस्थ' मोनो नोंसोरनि बेफोरबायदि खामानिनि थाखाय And then second thing आं बुंनो सानो जाय बिसास खालामनानै फैसा हरदों I am very lucky होनजायो आरोना कि आंखौ मेल्ला मानसिफोरा अनो मोजां मोनो खारन आंनि नाम खोनासंनानै without investigation खालामै हसेया फैसा हरदों किन्तु ओभार अननायाबो मोजां नङा दा नोंसोर मिथिबाय दा नोंथांमोना मिथिबाय कि नोंथांमोननि बिसास खालामनाया माबायदि थांखो जेरावहाय दिनै केसआ ओरैबायदि सिरियास जादों कि आंनाव सफैदों and guys आंनाव जेबो उपाय गैयै आं माने बुस्थुफोरखौ गावनि आखायाव लाया आं according to the law थाङो आं according to the professionalism थाङो तो ओंखायनो आङो सिदा FIR केस होदों आरो लोगोसे आंनि टीमा बिराद मोजां जाय टीमा नागिरदों बे टीमा बिराद मोजां खामानि मावदों आरो बे हिन्जावनि आइडेन्टिफिकेसन बेनि सेस हिस्ट्रि मोनजोबदों तो with the legal procedure आं FIR केस होनाय जाबाय आरो बेनि थ्रुयै दा प्रसिजार्सखौहाय further proceed खालामसिगोन जायखिजाया बेथ' जाबाय प्रिया बसुमतारीनि डिटेल्स
आरो आं मिन्थिनायबा बेनि मोनसे नाम्बारा ओरैबायदि स्प्रेड जादों जेखौहाय बे गावखौ दैजि बसुमतारी होननानै प्रिटेन्ड खालामो आरोना बे नाम्बारखौ आङो दिनै अफिसियेलि दा बेवहायनो एनाउन्स खालामगोन नोंथांमोना प्लिज गावनि कन्टेक्ट डिटेल्स बा अबेबा जुदि आंनि नामाव मेसेज मोनदों बाट प्लिज चेक खालाम आं नाम्बारखौ बुंसै 6900704179 I repeat 6900704179 नोंथांमोना मालाबाबो बे नाम्बारजों जुदि मेसेज मोनदों जानो हागौ बा कल मोनदों जानो हागौ जेरावहाय बियो आंनि नाम लादों I would like to clear here officially that this is not my number बियो आंनि नाम्बार नङा not from anywhere okay जानो हागौ ट्रु कलाराव नाम मोनदों आंनि दैजि बसुमतारी होननानै कल खालामबा आंनि नाम मोनदों लोगोफोर ट्रु कलाराव नाम सेभ खालामनाया जेबो गिदिर खोथा नङा आं दानो एप इनस्टल खालामबाय नोंसोरनि नाम दोनबाय आं जे नाम दोनगोन बे नामजोंनो फैगोन ओके स' बे बुस्थुआ जेबो गिदिर खोथा नङा मानसिफोरा बेखौबो होनदों कि ट्रु कलाराव कल खालामबा आंनि नाम फैदों जानो हागौ मानोबा बे जेबो गिदिर खोथा नङा सिम बानायनायासो गिदिर खोथा आरो बेखौबो मिथिदों जोंनि टिमा नागिरनायाव बेखौबो मिथिदों कि मोनसेल' नाम्बार नङा ग्रुप अफ नाम्बार्स जों कल थांदों आरो सेस नाम्बाराव कल खालामबा आंनि नाम फैयो सिम कार्डआव इनभेस्टिगेट खालामनायाव जानो हागौ आंनि नाम फैदों खिन्थु आं मोनसे बुंनि दैजि बसुमतारी आंल' नङा देयर आर सो मेनि गार्ल्स जुदि आंनि आइडि खौ बर'नो हादोंबा दैट इज सामथिं एल्स ओके आंनि आइडि गैया आंनि पिक्चार्स गैया खालि सेम नेम दङ देयर आर सो मेनि दैजि बसुमतारीज किसी का भी लेके शी कुड हैव मेड अ सिम कार्ड आरो मोनसे खोथा बे ओरै बुंदों कि बे सिम कार्डखौ आंनि सासे लोगोनिफ्राय लादों आंनि लोगोजोंबो इनभेस्टिगेट खालामनानै बे खोथाखौहाय क्लियार खालामबाय दैट आंनि लोगोआ सिम कार्डखौ हराखै एन्ड या हि क्लियर दिस पॉइंट दैट हि डिडन्ट गिव एनी सिम कार्ड एन्ड जेब्ला आंनि लोगोआ प्रिया बसुमतारीखौ सोंदों अब्ला प्रिया बसुमतारीया ओरैबायदि प्रिटेन्ड खालामदों दैट आई डोन्ट इवन नो यू फनी राइट जिस बंदे ने सिम कार्ड दिया तुम उसको जानते नहीं हो इज इट है ना लोगोफोर बेनो जायो सोरखौबा एथ' बिसास खालामबा यु नो दुनियाया फेक होनजायो दिस लाइफ पुरा फेक जोंनि सेफटिया जोंनि गावनि आखायाव दङ आरो आं मानो दुखु मोनदों मानोबा बे हिनजावा मा खारनाव फैसा लादों बेखौथ' आङो मिन्थिनो लुगैयाखै खिन्थु आं मोनसे खारनखौ मिन्थिदों बे जाहैबाय आंनि बाबानि जे बाबाया गैला दिनै आंनि लाइफआव 1 बोसोर जाहैबाय बाबानि डेथ एनिभार्सारिया आंनि बाबानि नामजों फैसा लादों जेब्ला बाबाया बेमार दंमोन अब्ला आंनि बाबानि बेमारनि नामाव फैसा लाबाय एन्ड अल्सो जेब्ला बाबाया थांबाय थैनायनि नामावबो फैसा लादों नाउ यु गाइस टेल मी आं बेखौ माबायदि हगारनो जाय बाबाखौ आङो रेसपेक्ट खालामो जायनि रेपुटेशननि थाखाय आङो डे नाइट वर्क खालामनानै गावखौ बेबायदि केपेबल बानायदों कि दिनै आंनि बाबाया थैदोंबाबो गावनि गोसो गोरबोआव मोनसे प्राइड लानानै थैदों ओके बे बाबानि नामाव फैसा लानाय यु गाइस रियली थिंक आं बे हिनजावखौ हगारगोन नट फ्रम एनिवेयर आकाश पाताल जा आं बेखौ नागिरगोन एफआईआर सेस लिगेल जाहैबाय everything is done and also आं बेनि pictures को नोंसोरनो दिखाइगोन so please I would like to request you all to please view these pictures first number बे आंनि नाम्बार फेसबुक एकाउन्ट खुलिदों बे बुस्थुआ 1 नम्बर इलिगेल खुलिबाय 2 नम्बर बियो मानसिफोरखौ मेसेज खालामनानै आं जानानै प्रिटेन्ड खालामदों आरो मानसिफोरखौ थगायदों 2 नम्बर आरो 3 नम्बर आंनि बाबानि नामाव बे फैसा लादों बेखौ आङो दुनियाव जेरावखि थाङा मानो आं बेखौ हगारा आं बेखौ माफ खालामा